friends, welcome back to my channel. So लोगोफोर आं दिनै बहुत happy इमान दिननिफ्रायनो आं माने पूरा excited जाबोगासिनोमोन. So दिनै excited खत्म जाबाय ना बुंबाबो लस गैया. Finally आं दिनै सरकारनिफ्राय होनाय स्कुटिखौ लायनो थांनो नागिरदों. दा मर्निंनि 8:30 जादों आंखौ 10टायाव लिंहरदो. So 10टायाव जों सहैनांगोन आरो. So बिनि थाखायनो आं so happy लोगोफोर नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै मंगलदै कलेजाव होगोन आरोना दरं डिस्ट्रिक्ट मंगलदै कलेजाव. ओमफ्राय दाख्लैबावै आं डकुमेन्ट्स जमा हैनायबो भिडिअ बनायदोंमोन. स' नोंथांमोना नायदोबा मोनथिखागोन. लोगोसे जोंनो डक्टर बानिकान्त काकति बे एवार्डखौ होनाय जादोंमोन आरोना. स' नोंथांमोना नुदो जानो हागौ. बेखौ जोंनो सिगाङावनो होखादोंमोन आरोना लाइक फेब्रुवारि नाबा मार्च मासावनो होदोंमोन आरोना. ओमफ्राय बै समनिफ्रायनो नेबो दिनै फाइनालि आंनि लोगोफोराथ' थांनाय फ्राइडेआवनो मोन्दोंमोन आरोना. ओमफ्राय आरसि नाम्बारा आंना एसे लेट जाबाय आरोना फैनाया. स' दिनैसो थांनो नागिरदों आरो दिनै सानडे. स' भिडिअखौ आं गाबोनसो आपल'ड खालामनाय जायोना दिनैसो आपल'ड खालामनाय जायो मोनथिसिगोन नोंथांमोना. बेयाव बे सार्टिफिकेटआव गेजेराव मोनसे बिदि थायो गेजेराव मोनसे बेबायदि थायो. बेखौ बिसोरो जमा लाखिगोन आरोना दंहानो जमा लाखिगोन आरो बेखौ बिसोरो. स' लोगोफोर आइ एम स' हेप्पि आंबो हेप्पि आरोना फाइनालि दिनै गावनि माने खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनमारसिगोन. एवार्ड मोनबोला जेसेबांनो नोङो एवार्ड बा जेसेबांनो नोङो एवार्ड कालेक्ट खालामनो हायो एसेबांनो बांसिन माने इन्सपायार जायो आरोना. जेन इयुनाव जेन फिउचाराव आं बिनिस्राय आरो बांसिन माने साबसिन हामसिन खालामनो नाजाबावगोन बिदि सिस्टेम आरोना. स' आंनि बिनानाव फंबायमोनखौबो आं बेखौनो बुंनो सानो जे नोंथांमोनाबो बेबायदिनो मोजां फरायनानै बेफोरबायदि एक्चुअलि हौवासाफोरनोथ' होखाया ने हिन्जावसाफोरनोल'सो होखायो स्कुटिखौ. ओमफ्राय दा देग्लायबा मोनगोन ना मोनाथाय जायबा बे 2021आव पास जाबाय. देग्लायथ' आरो एग्जामबो जायासै न पुरा मा बुंनो एग्जामनि रिजाल्ट मोननाय दिना जे माबायदि हेप्पि जायो बे फिलखौ आगैमोना मोनासै बुंजायो आरोना. एक्चुअलि नोंसोरनि जेबो गोरोन्थि गैया. गभर्नमेन्टआनो मा खालामदो बेखौ मिथिला आरो फैगोन आगैमोनाबो मोननो हागौ मोनोबा आरोना. देग्लायनि निउ एडुकेशन मिनिस्टार रनज पेगु सारा बिथाङा होयोबाथ' मोनगोन. देग्लायबो फार्स्ट डिभिजन थांनायफोरखौ एक्चुअलि फार्स्ट डिभिजन थांनायफोरखौ होदोंमोन. जोंनिया 65%निफ्राय होदोंमोन आरो 65. ओमफ्राय 2020निखौ 60%निफ्राय होदोंमोन. 18 and 19 जोंनि 19आ 65निफ्राय हमदो आरोना मोनदों. ओमफ्राय 2018निया बेसेबाङाव मोनखोथाय आं बेखौ मिन्थिया. स' लोगोफोर आं थांनायखौ भिडिअ बनायला नोंथांमोनखौ डाइरेक्ट आं मंगलदै कलेजाव लोगो मोनसिगोन. थांबाय थानायखौ आरो मा खोन्थिबाय थानो ने गारिनि सासो थांगोन नालाय. थुदो लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. इमानखिनि बाथ्रा बुंबाय आं सरि दे. फैजागोन ना? स' लोगोफोर जों दा सफैबाय. ओमफ्राय कलेज केम्पासाव हाबैनोसै आरोना. बाबाया बैलाय बर' खानो नामा बा हागोन. बेनो जाबाय मंगलदै कलेज. स' दिनैसो फार्स्ट आरोना. बिराद बिउटिफुल खामोन्दैफोरनि फार्स्ट गेट हाबजेननायावनो सरस्वती आइनि फट' नुयो. स' नुनानै माने बिसोरनि डिसिप्लिनखौ नुनानै गोजोनलायनाय मोनदों आरोना. ओमफ्राय कलेजाबो जा क्लिनखा बिराद गोदोरखा आरोना. मोनथामबो स्ट्रिम दङ दां आरोना आर्ट्स साइन्स कमार्स आं मोजां मोन्थिया आरोना. कलेजाबो बोसोर जासाबबायानो 1951 मायथाइयावनो दानायमोन नालाय बे मंगलदै कलेजखौ. स' बिराद डिसिप्लिन खामोन आरो कलेजाबो गोदोरमानिमोन आरोना. स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय. भिडिअखौ नायलांबाय थादों जेसेखिनि हायो आं नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै. ओमफ्राय जोङो बिल्डिं गोजौथिंसो गाखोलांदोंमोन आरोना. बिल्डिं गोजौआवसो रानदो होननानै. ओमफ्राय बाट इनि बिल्डिंनि उनथिंजायसो रानदोंमोन आरोना स्कुटिखौ. ओमफ्राय जोंथ' मोनथिया उनाव लोगोफोरखौ कल खालामबाय आरो आङो. ओमफ्राय ससे गाखोनानै जोङो बाबा दांदो ओंख्लायबो फिननांबाय आरोना. Apihat Rima advance Puspanjali Pinky de aru hiamoni boisho tar bisot koa khobor kene koa
হলে আনন্দিতাটো কোনে বা আনন্দিতা হানে চাগে ন মোৰ Only candidate, huh? Yes. Only candidate. Oh. Gajan, gajan hinta. नेमफ्राय जों लाइन पाथिगासिनोमोन इयाव मोनसे जोंनो कार्ड सिस्टेम होयो आरो इयाव आरसि नाम्बार ओमफ्राय इन्सुरेन्स थायो ओमफ्राय नै आं मोनग्रोनानै जोङो इथिंजाय आरो मोनसे बारानथिंजाय नेबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय सासे लेंहरो इयाव नाम्बार वाइस होखायो आरोना गासनाबो नाम्बार थायो गारियाव ओमफ्राय बे नाम्बार नाय होयो आरो स्कुटिखौ स' फाइनेलि लोगोफोर लाबोबाय ओमफ्राय दा मोनसे फट' लानोसै First to call, a big thank you to our Honorable Education Minister Ranush Pegushar and also thanks to Dr. Himanta Biswa Sharma sir for this precious Banikanta Kakati award under Prekhan Bharti scheme. Thanks to my family and my well-wisher to support me every time. Love you all. So, जों दा लाखांबाय थांनोसै लोगोफोर थांनायखौ एसे खोन्थिलांनोसै न'सिम थांनायसिम खोन्थिलांसै आरोना ओमफ्राय स' बाबाया बिथिं सलायना फैगासिनो र' आं सिगांथिसो भिडिअ लानो उनथिंसो थांबाय ओइ रिमा ओमफ्राय बाखि नोंसानिया मा थांखो फैबाय था बाय बाय दा जों थांनोसै लोगोफोर पुरा मंगलदै टु रौता बिराद गोजानखाना आंथ' भिडिअखौ दिनैसो एडिट खालामदों नालाय दिनैसो भइस टाइपिं खालामदों नालाय लोगोफोर आं मियानो मिया सानडेमोन स' दिनै मानडे आं भिडिअखौ दिनै आपल'ड खालामनाय जागोन आरोना ओरैबायदि सिं साखादों लोगोफोर 3 आवार लाखादों आरोना स्कुटिजों 3 आवार लाखादों ओरैबायदि सिं साखादों आरोना दिनै मर्निंआव माने जबोनाया आरोना इमान लं माने एबारसो फार्स्ट इदि इमान गोलौ जबोदों नालाय स्कुटियाव स' लोगोफोर फाइनेलि आइ एम स' हेप्पि आरो जाय आंखौ विश खालामहरदो थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर लोगोफोर फाइनालि सफैबाय बिराद मेंबाय दे लोगोफोर बा मंगलदै टु रौता बिराद गोजान जाखायो जों 2 आवारसो लाखाबायदां आरोना बिराद मेंखाबाय लोगोफोर तामाम मेंबाय तामाम खेनायाव बस्थायानो गैला ओमफ्राय आं मा मोनबोदो इयाव मा दङथाय नैबे कागजखौ हरफादो 5 बोसोर मोनदां ने आबाय इन्सुरेन्सआ 5 बोसोरनि इन्सुरेन्स बनायना हरदों ओमफ्राय आरसि नाम्बार हरदों आरोना बेनोसै आरो बेखिनि कागजाव ओमफ्राय लाइसेन्सखौ गाव बनायनासो लानांगौ आरो लोगोफोर दा आंबो फ्रेश जाना लानोसै ओंखाम जाना लानोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय